सफैलायबाय लोगोफोर नै रुमाव रुमनि अबस्था इज very bad नै साफा खालामलायनांसिगोनलाय गोबां लेथ्रा जानानै दङ रुमनि अबस्थाफ्रा नै साफा खालामजोबनांसिगोन सानसे साननै मानसि थायाबानो अबस्था इज very bad जानानै थायो मा खालामबावनो न'आव सानैसो थांनानै बरिया बिमानि अननाय बिमानि संनाय ओंखाम जानानै फैबाय आजादिनो साननैसो दानियाबा मा खालामबावनो रुमाव फैफिनबाय रुमाव फैनानै मा खालामबावगोन ना उपाय गैया बाबाबो संना जानांसिगोन बेनोसै बाहेरायाव थानाय मानसिफोरनि अबस्थाफ्रा बिदिनो साफा सुफा खालामनायसैलाय दिनैनि दिना बिदिनो साफा सुफा खालामनायावनो थांलायसिगोन ओमफ्राय लासैनो ओंखाम संसै मानसै जानोसै लोगोफोर स्रां जानायनि एसे खुलिनानै होबाय बारिया एसे स्रां जाथोंसै बाहेराव बिथिं बे साइडआव मानसिफ्रा न' लुबा माबा लहानिसो होयो नै सब लहानि खिरखिफ्रा फ्रेमफ्राबो खिरखिफ्राबो गासिबो लहानि जोब नै लहानि जोब एसे स्रां जानायनि ओके अबस्था ये देखो साननैसो थायैनि अबस्थाया बिदि जानानै अबस्था इज very bad नै साफा खालामाबानो जाया हागौमानि साफा खालामनोसै नङा होमबा थोड़ा ये साफ तो करना है नङाबा बोरै उन्दुनो बे मोनामनायाव ओरैनो गावनि गोसोनि सान्तिनि थाखाय साफा खालामसै आरोना बिथिंबो एसे खालामनांगोन बेखौबो एसे खालामनांगोन बेखौ सिबखांबाय सिबगारनोसै वाइपिं इज कमप्लिट जोब्बाय वाइपिंनि खामानिया एसे रानथोंसै एबार मा खालामनो नै बेखौ सुनांसिगोन दानियाबा इसको धोना पड़ेगा बेखौ सुनांगौ बेखौ सुनोसै गांनै सुनांगौ जाना दङ सुनानै दैयाबो रेडि दंखायो एसे माबाखौ सुनांगोन सिबबावनांगोन दा एसे दसे उनाव मेङो माथो बे खामानिया जोबलायबाय आयौ सान्दुङाबो बिराद मोजां बाहेराव सुनाय खामानि जोब्बाय सुखांबाय र' लामखांबाय जोब्बाय मोनसे जोबगासिनो एबा दुगैनाय खामानि दुगैलायनोसैलाय जोब्बाय माबाया जोब्बाय जि सुनाया जोब्बाय एबार दुगैनोसै दुगैखांना बेखौ बनसै बेनिफ्राय ओंखाम संनोसै आं बेनि उनाव जोबोर बिदिब्ला सुनायखौ फोजोबग्रोनि जोंफोरबायदि बादुलानि खामानि आं मावनो थांगासिनो आं जाबाय बादुला नङा होमबा ओंखाम संनो बाबाय न'निफ्राय बिमानि संनाय जायै फैनानै दा रुमाव हारसिं संना जानो बाबाय ओंखायनो मेगिखौ सिम्पोल संनानै जानोसै आं
नोंथांमोनाबो दोङो नामा आंबायदि न'आव थांबाथाय ओंखाम संनानै जानो बाग्रा थागोन बेबायदिनो बायो मानसिफ्रा बायाबाबो आं बायोलै जाबायनो नै सिम्पोल लागा मोननै जाखायो दै होबाय मोननै जाखायो डेन्जार मोनबायलै लोगोफोर नै बादुलानि खामानिया 2 मिनिट में हो गया मेरा मैगी लोगोफोर एक्चुअली न'निफ्राय फैनानै बाजार खालामबोआखैमोन बाजार खालामबोआसै नालाय ओंखायनो जेबो मोनजायासै रुमाव जेबो गैयाना मैगी दङमोन लाकिलि मैगीखौ थारमाने बे दाखालि बायनानै दोन्दोंमोन आरोखि दा बेखौनो जानानै थाथ'नोसै हराव दा मोजां जानोसै आरोखि दा हारसिंबाथ' सोलिलाङो बेबायदिनो मैगीजों सोलिसिगोनलाय दिनै साननि थाखाय बाजार जाएगा बाद में सोरबा रायखोमादों नामाब्रा सोरबा रायदोंबा दा रायसै दे जानोसै मैगीखौनो दिनै ना गरमलै सिम्पोलबाबो गोथाव जादों गाव संनाय नालाय लैस गोथाव जाखायो गोथाव नङाबाबो जाबाय थानोसै दिनैनि दिना बेबायदिनो थांलायबाय साफा सुफा खालामबाय माबाय मैगि संबाय जाबाय ओमफ्राय दा दसे रेस्ट लालायनोसैलाय उन्दुनोसै माथो खालामबावनो माबा माबि नायलायनोसै मबाइल मालायनि भिडिअ मालायनि ब्लगफोरखौ नायलायनोसैलाय नङा लोगोफोर जाथ'बाय दोनथ'बाय दिनैनि सान बेबायदिनो थांबाय लोगो मोनगोन उनाव दे लोगोफोर बाय